guys, welcome back to my YouTube channel. So नोंथांमोना आंनि YouTube channelआव फिन खेबसेबाव नुनो मोनबाय आं दा गुवाहाटी सिरियाखानायाव दंफैयो ओमफ्राय आं बिनिनो ब्लग लाबोबाय आरो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा आंजों लोगोसे नायफालांबाय थाबानो जाबाय जोंहा बिब' फंबाय गासिबो आंगो न'खर ज' सिरियाखानायाव बेरायफैदों जोंनाव नै जिदाया टिकेट दानहैबाय बिगुमाया नै नायनो थाखाय रेडि बिगुमायाबो ओरैजाय बिब'मोनहा फट' खेबजागासिनो बेयो सेकेन्ड गेट हाबनायनि चेकिं नैबेहाय मा लादों मा लाया चेकिं खालामो बायसान्सनि माबाफोर प्रब्लेम जाजानो गियो आरो बेनि थाखायनो बेयाव चेकिं खालामो बिसोरो ক্যামেরাটা ইউজ করতে পারবো না সো ফাইনালি जोङो दा सिङाव हाबनो मोनबाय ओमफ्राय दा जोङो नायलांसै आरो नोंथांमोनाबो भिडिअखौ इन्जय खालामलांबाय थाबानो जाबाय जोङो एबार नायलांसै माने आङो दिनैसो फार्स्ट टाइम हाबफैफेरदों आरो फैबाबो हाबफैनाय जाया बे गारिखौ लानानैबो बेरायनो हायो आरामसे आदायाबो दिनैसो फार्स्ट फैफेरदों होनदों नामा मा दावथाय बियो वाव मेबो खेबो थाबायजोबगोन हाजि दंला आं खेबनो मोनदेखाराव मोनसेयाव मैथु गदरा वाव बरिया देखायलायथारो लाबोनांगौलै एगजाम बायबा ना बिमाया सिबायलाय बारा बिजि जायाथ' बिदि गोजौनिया नुदों सिम्पान्जि फिसा फाल्तु एक्टिं देखायलायो बिसोरो बाथिक लाना दंबावो दाबोनायलाय जेबो खालामा बिसोरो नैबेहा फुरा देखायबाय थायो नैबेयो नैबे गोगोम देखायो आसला वाइले नै देखायलांलायबाय स' नायलांबाय थादो नैबेयाव दङ सारियालि नैबेयाव माबा थागोन दै मालाय फटक लागासिनो आंहा लायाखै दाबो आंबो लागोन र' स' नैबे जाबाय लकेसन जोङो लकेसन नायनानै ओंखारबाय आरो दा फिसासो नामा बोरै जों बहा जिराबालाय नैबेयाव नै मा दङ बेयाव बिदि होनाय दं आरो नैबेयाव जिराब नुदों जानांगौ नोंथांमोनहा ओमफ्राय बे जिराबा फुथुला नङा दे अरिजिनेलसो एकदम फुथुला बायदि थागासिनो बिसोर थ' एसे खाथियाव नायनो सेस्था खालामबावनि बिथिं लामायानो गैखाया दस्रा मैसो जोंनि ओरैनि बादि बेयो मै आरोना ओमफ्राय खिन्थु बेना गं गैया बे मैना गोगोम बुरजा दङ दाउफोर दङ स' नायदो नोंथांमोना वाव नै मानै दाउआ नै सिङाव दोननायखाय बारा मोजां वाव
बरिया बास्लायदों बाथ'आ जि गिदिर दं नै दाउ दं गाहायाव मेरला दं माने सिङावखाय नुवाजोबा आरो बारा मोजां सिनाया जानांगौ नायनि बाव पेरट दङ वाव पेरटआ नै बरिया मोनामलायो आयु नै रागा जोंदों वाव जा मोजां नै खाथियाव नायनानै लादो रायज्लायनो रोंना रोङा नोंलाय हो एसामिस ना बर' ना इंलिस रोंगौरा नोंलाय रायज्लायलाय ओइ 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 नों एसामिस ना इंलिस बर' रोंगौ रायज्लायलाय स' नै बेयावबो दंबावो नैलाय नै गोजौआव दंबावो नै बेयाव नाम लिरनानै दोननाय दं आरो मोदै बै गुफुरा गाहायाव स' बै सिंनिया नै मोदै दंफां सिङावसो नुहुरला नै बैयो नैबे जाबाय मोदै नैबे नैबे मोदै बे मोदै वाव नै नैबेयाव खासेव दङ फुला जालायबावदों मुसुरलायबावदों माइना नै रायज्लायदों नै वाव नै बेयाव दाउफोरा रायज्लायो आरो मा होनो बेखौ रायज्लायफागासिनो जोंजों वाव नै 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 नैबेखौ नायफैलाय जा मोजां मोजां नै औ जा मोजां मोजां वाव बेयाव बिराद मोजां मोजां दङ दाउफ्रा जा मोजां मोजां दङ ओरैजाय नै नैयाव दङ बिसोरनो जोब आरो बावबो सिथाबना होजोबखानाय गासिबो आं जेसेबांखिनि हायो नोंथांमोननो देखायनो सेस्था खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना हो आरो जायफोरा चेनेलाव गोदानै फैयो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलां थ' नै बे इगोल सोनदांलै फकास खालामनो हायाखिसै आं बेखौ मा दाउथाय नै नैबे इगोल ना मा होनो मा दाउथाय बियो बरिया आरो बे दाउआ नुला मा जिनिस बे दाउराइ बायदि बे दाउआ खसाबगानाय राजा खोमा दाउफोरनि मा दाउथाय बियो सास्टार आरो हिर' एक्टरखौ नायनो ओंखारबाय मोसा लख्राफोर नायनोसै आरो जोङो लकेसनाव नै बावबो मोनसे दंबावो आरो नैबाव दङ नाम बेयाव मा दं नुसिगोन जोङो आरोबाव बेबो एखेयानोथ' दहायनियानोमोन वाव नै बे मा जाखो जंगल केटनो मावजि हाग्रानि मावजि न'निजों एखेसो आरो माथो जाथि जायो जारेद जायो नै जारेद जायो बे एसे बिराद गोदाव सोराव जागासिनो मानसि फैनायखाय स' गाइसमोन नै जोङो मोनसे लकेसनाव फैलायबाय नै बे गोदान लकेसन हाबबायलै जोङो आं नायनो होननानै फैनाया नै दासो नुबाय आं लायना नै बावसो दङ लायन टाइगार स' नायलांसै आंहा बेखौ नायनोसो एसे एक्साइटेडमोन आरोना सिरियाखानायाव दिनै नुफैमारबायानो बेयाव होननाय दंखायो नै सिगां जिखिनि जानाय आदार होयोमोन सेख'नानै एसे मानसिफोरखौ हानिबो खालामोमोन आरोना
ओमफ्राय दा बिदि दा खालामसै होनबाय लासै थाबायनो होनबाबो जाया दे नै बेयाव देन्जार नै लामाया आयौ लासै थाबायनो होनबाबो जाया एथ' देखायगासिनो नै थिरसिनोगासिनो ओमफ्राय दाबो मोना आरो जोङो थाबायगासिनो नागिरगासिनो नुहां जादों रायन'आलाय अफाय दं बिब'मोनहा थांगोरबाय नै आङो ओमफ्राय एसे लेट जादोंमोन आं एसे फन रायज्लायनो गोनां जादोंमोन ना बेस्थ' जादोंमोन भिडिअ बानायनो टाइम मोनाखैमोन ओमफ्राय दा ओंखारफिनबाय आं बिब'मोनखौ लोगो हमहैनो नागिरदों नैबाव मा दङ नुसिगोन आरो बेयाव बियार दङ नै मुफुर बेयाव गोगोम उन्दुगासिनो औ न'आ सानसुआव उन्दुयो बिसोरो बिराद मुफुर लोमजानाय होनलायलाया ए मानसि बायदि हनै गोलाव बेबो देखायोसो नामा देखायदोंसो दा दुगाना दुगि जाखो बेलाय देखायदों दा मानसि फैनायखाय स्टार्ट जानानै थाबाय मुफुरलसिया खोमा बे गोगोम देखायो मुफुरलसिया होननाय बेनदां दाउना देखायग्रा आलदा दोनदों जागासिनो जानो हनै मार मानसि बायदिलै बियो नायलाय गोगोम अलसि जागोनदां जाथ्रा खाथियाव मुफुरा बेबायदि रिं खालामनानै दोनदों आरो नै राउन्ड नायबावनोसै मा दङ थ' ब्लेक पेन्टार नायबावनांगौ ब्लेक पेन्टारजों लायनजों बहा दं दाबो नुवाखै टाइगार नुबाय एन्ड बियार नुबाय नागिरबावनोसै दंना गैया दंबा नायनोसै नोंथांमोनाबो नुगोन स' भिडिअखौ इन्जय खालामदो नायनानै नै बियो लिअ'पार्ड केट मावजि बायदि जे फिसा थायोना स' बेयाव दोनदों आरो औ बे गोजौआव मासे दङ ओमफ्राय बोरै बे सिङाव हाबलांबायना मावजिनि सेल' देरसिन आदाखौ बोरै हरफैफिनो गावसोरसो दंसै बोरै होफैयो दालाय थाला गोनां गैजोबा हनै बिजि थुनाय टाइमावबो फैयोब्ला नोंसोरो मेंदोंना मेङाखै मेंबायना ब्लेक पेन्टारा बावनो दंगोनदांलै ना टाइगार गैयानदां स्कुवेरेल दं उइलाय मानखोलांबाय फिसानो दाथसेबो माबा जाफैदोंमोन स्कुवेरेल मा जिनिस दं बेयावलाय हा वाव मा जिनिस बे देन्जार गिदिर नै बोरायबायदां बिसोरो ना गाइस नोगोर गोजान थाबायबाय जोङो ओमफ्राय नै दासो लायनखौ नुनो थांगासिनो दं नायनोसै जा गोबाव जाबायमोन थाबायबोनायानो थाबायोमोन ना ब्लेक पेन्टारखौथ' दाबो नुबावा सिङाव नै बैयावनो मानै दङ एलाय बारा मोजां नुवासै जा गोजान ना जुम खालामनायाबो नै बेयाव बिदि बेकग्राउन्ड खालामनानै दोनदों बिसोरखौ हाखर दंबावोसो गेजेराव बारनो हाखाया आरोना बे बुस्थुखौ बारनो हायिनि बानायखानायसो ना औ बारनो हायिनि मा दङ नायनोसै मेंनाय मोनबाय गोगोम थाबायबायना जोङो नै बेयाव माबा बेंगल टाइगार दंनो ओरै थांसैलाय जोङो नै बेयाव बेंगल टाइगार दंनो नायनोसै ना बेंगल टाइगारखौ नायनोसै जोङो एबार बेयाव माखासे होनाय दंखायो आरो वार्निं ओमफ्राय जा गोजानावसो दङ बे बेंगल टाइगारा एसे कालारसिन जायो बेना बे टाइगारनिफ्राय एसे बेलेग जायो आरो बेनार होजोबखानाय दं ओरैजायबो दं नै
थ' जोङो दा बेयाव मा दं नायनोसै ओरै गोजौनाव बेयाव माखासे देन्जार बुस्थुफोर दं खोमा ओंखायनो बेयाव जेलखाना साइज दोनदों नायनोसै मा दं आंथ' दिनैसो फैफेरदों मेंलायलाबाय थाबाय मै फिसा मा जाखो बेखौ मा होननांगौथाय मै ना मा होननांगौ गंबो गैया सिनायला नै बेराय दासो नुफैदों मैखौ गं गोनां मै दासो नुफैबाय नै बेखौ स' फाइनालि नै गान्दाखौ खाथियाव नुफैमारबाय आं दिनैसो गोगोम गिदिर नै बेयाव बिदि बेकग्राउन्ड खालामनानै होदों आरोखि मा जिनिसथाय बेयो नै बेना मैना गङा साबफिनलायथार बवा देन्जारखा बेना नै बे लेंग्रा जादों एसे ना गोरलै स' लोगोफोर आसामा मानि थाखाय मुंदांखा होननानै बुङोबा थसे गङारि गान्दानि थाखाय ओमफ्राय नै आं बेखौनो नायनो होननानै होसोबोथारबाय आरो बेहा गं दङ ओमफ्राय देरसिन आरो बै आं फार्स्टआव नुनाया गं गैयामोन ओमफ्राय बेखौनो गं गोनांखौ नायनो होननानै ओरै गिदिं फैथारबाय आरो ना गोजोमानो दंबाय थायोमोन बियो थ' नोंथांमोनाबो नुबाय आरो नायलांफाबाय थाबावदो बेयाव जेकेल दङ खिन्थु जायगाया बिराद बोरैबा मोनामदोंलै खारदों ज' माबा होसोग्राया बेनो लोगोफोर नै बेयाव क्रक'डाइल गोलेरखौ दोननाय जायो आरो हाबनो होआ न' एन्ट्रिखा नैबेयाव दङ थैनाय ना माथो जाखो बेलाय ना थैयाखै नै बाव नुफैबाय नै गोलेरा अरिजिनेल नुयो नै बे गिदिर उजिबौ नै गिदिर उजिबौआ जिबौखौ नायनो एसे बोरैबा मोनो आङो थेवबो नायबाय नै बिदि औवायाव जानला मोनला दारांखा नै मा सायो नुवाना दानो थाखोमाखादों ओरै खारगासिनो नै स' गाइस भिडिअखौ नोंथांमोना नायनानै एसेबाबो निस्सय मोजां मोनबाय जानांगौ इन्जय लादों जानांगौ ओमफ्राय आङो दा थांफिनसिगोन मोनाबायबो नायबाय इन्जय खालामबाय आंबो स' भिडिअआ बेखिनियामोन बाय